खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 जुलाइ सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। थांखिखौ जाफुंसार होनायाव गुबुननि मदद लानांनो हागौ, थांखिया जाफुंसारगोन। वृष राशि। हरखाबै मेगननि नुथाया गाज्रि जालांनो हागौ, थाबैनो फाहामथाय लानांगोन। मिथुन राशि। देहाया मोजां थासारियाव फैफिनगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, बरादा जोबोरैनो गाज्रि जागोन। सिंह राशि। समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, गोसोआ थुलुंगाखांगोन। कन्या राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, गोसोआ रंजाखांगोन। तुला राशि। गोजौ सोलोंथाइ लानायाव गुबुना हेंथा होगोन, सोलोंथाइ लानो हानाय नङा। वृश्चिक राशि। बेराम आजार सोमजिगोन, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। धनु राशि। गामियाव गिदिर बिबान मोनगोन, बिसिनि सुखु फैगोन। मकर राशि। न'खरनि हाबाफोराव बाहागो मोनगोन, रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। गथ'आ गाज्रि हाबा मावफ्लांगोन, गथ'खौ लानानै जिंगासिनांगोन। मीन राशि। जेरावखि थाङा मानो सुथुरा नोंथांखौ सोफै सोफै खालामगोन, सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।